गोदोनिफ्रायनो जों समायखिरा लाखानाय दोङो जिथुनिखि बर' जातिनि अनगायै जितुनिखि जोंनि हारिया थांना थानायनि कारनाव फोथांना लाखिनो थाखाय जिथुनिखि जोंनि जायो इउपिपिएल सरकार जोंनो बेखौ फिन लाबोफिननो थाखाय जोंनिफ्राय मदद दंखायो आरो मददथि दंखायो जों होखागोन। दा जोंनि जिथुनिखि जोंनि एक्स सरकार हिसाबै जिथुनिखि जों बे फैगौ समाव फैगौ बे बिसायख'थियाव जोंनि फारसेथिंनिफ्राय जोंनि एक्स सरकारथिंनिफ्राय बिथांखौनो जों जोंनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्रायबो जोंहा माबा दोङो बुंखानाय सावरायखानाय दंखायो जिहेतुनिखि जों इउपिपिएलखौनो जोंनिफ्राय जों एक्स सरकारनिफ्राय जों बयबो जोंनि जेसेबांखिनि सेन्ट्रेलावनो जा बा जोंनि आन्चलिक वाइसआवनो जा बा प्राइमारि एरियायावनो जा बे जों बिथांखौनो जों दिनै जों सापर्ट खालामखागोन आरो जोंनि माखासे जेसेबांखिनि एक्स सरकारफ्राबो जों गोदोनिफ्रायनो जों समायखिरा लाखानाय दोङो जिथुनिखि बर' जातिनि अनगायै जितुनिखि जोंनि हारिया थांना थानायनि कारनाव फोथांना लाखिनो थाखाय जिथुनिखि जोंनि जायो इउपिपिएल सरकार जोंनो बेखौ फिन लाबोफिननो थाखाय जोंनिफ्राय मदद दंखायो आरो मददथि दंखायो जों होखागोन। आरो बर' हारिया दायो जिथुनिखि गुबुन गुबुन राजनितिनि दोलोफ्रा जोंनि जिथुनिखि बर'नि मोनथायखौनो आरो फिनहै माने बोखारफिननाय मोनथावि बायदिसिनाहै बिथांमोना दिनै बुंनायखौ जों नुनो मोनदों। गथिखे जोङो जोंनि बर' हारिया आरो मोजां रोखोमै थांना थानांगौब्ला जों दिनै मोजां रोखोमहै जोंनो सरकार फैफिननाया इउपिपिएल सरकारखौ फैफिननायखौ जों लुबैयो आरो बे फैखागोन। जों फुल मदद दंखायो जों होगोन।